गुफुर नोंथांमोनखौ आं बरायलायबाय दिनैनि मोनसे बिग आपडेटआव आसाम केबिनेटआ नोंथांमोननि थाखाय जायफोर इयुथफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब लानानै फैदों बे जाहैबाय आसाम फाइनेन्स एसिस्टेन्टनि थाखाय मोनसे गोदान स्किमआ लन्च जाबाय बेयो दाख्लैबावै आसाम केबिनेटआव बेखौ डिसकासन जाबाय बेयो पास जाबाय नोंथांमोना बेनि थाखाय गोबां माने इयुथफोरा बेनिफ्राय माने रांखौ मोननो हासिगोन बे रांखौ मोननो थाखाय जों माखासे क्राइटेरिया थागोन बे क्राइटेरिया हिसाबै जोङो एप्लाइ खालामनांगोन आरो एप्लाइ डेटआबो ओंखारबाय जोंहा बेहाय मा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो ओंखारदों आसाम फाइनेन्स एसिस्टेन्टनिफ्रायनो नोंथांमोना बेहाय एप्लाइ खालामनो हासिगोन बेहाय गासै 2 लाख रां बिथांमोना मोनगोन बे 2 लाख के मोनगोन माने प्रत्येक बोसोराव 1 लाख के खेबसेनो 2 लाख मोना 1 लाख के मोनगोन 2024 23 आरो 24 आव 1 लाख प्लास आरो 24 2004 आरो 2005 आव 1 लाख मोनगोन आरो बे रांखौ जायफोरा एलिजिबिलिटि जानाय बा जायफोरा केन्डिडेटफ्रा सायख'जानाय बिथांमोननो थाखाय मोनसे मा गभर्नमेन्टआ माने फ्रि बिथांमोननो ट्रेनिं होगोन नोंथांमोना जाय बिजनेसनि पारपसाव बेखौ एप्लाइ खालामगोन बे बिजनेसनि पारपसाव नोंथांखौ बे बिजनेसनि लाइनाव नोंथांखौ ट्रेनिं होनाय जागोन ओरैनो जानला मेला होनाय नङा नों मानि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन बेनि सायाव नोंथांखौ ट्रेनिं होनाय जागोन आरो जेथिया बे ट्रेनिंआ जागोन 1 month स्किल नोंनि स्किला जाहाथे डेभेलप जायो डेभेलप जानानै नोंथाङा एन्टारप्रेनारशिप माने बिजनेसखौ स्टार्ट खालामनो हायो बेनि थाखाय 1 month ट्रेनिं होनाय जागोन आरो जेब्ला 1 month ट्रेनिं होनाय जागोन बे 1 month ट्रेनिंआव नोंथांमोना 0,000 के माने बेहाय नोंथांमोना स्टाइपेन्ड मोननाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय माने जायफोरा माने बे ट्रेनिंखौ लागोन 1 month बिथांमोना 1 monthनि थाखाय माने स्टाइपेन्ड 0,000 रां बिथांमोना मोननाय जागोन आरो नोंथांमोना जे 2 लाखसखौ 2 बोसोरनि गेजेराव मोनगोन बोसोराव 1 लाख के बेखौ नोंथांमोना होफिननांगोन ना होफिननाङा गोबाङानो सोंदों आरो मोनथियाखै बे रांखौ नोंथांमोना बे रांखौ 5 बोसोरनि उनाव नोंथांमोना बे रांखौ होफिननो नांगोन बे रांखौ नोंथांमोना 5 इयार्सनि आफ्टार 5 इयार्सनि उनाव नोंथांमोना बेखौ होफिननो नांगोन खिन्थु नोंथांमोना बे 5 इयार्सनि उनाव रांखौ जेब्ला होफिनो नोंथांमोना 0 इन्टारेस्ट नोंथांमोना थाइसेबो सुद इन्टारेस्ट होनांनाय नङा आरो थाइसेबो सुद होनांनाय नङा नोंथांमोना खालि बे 5 बोसोरनि उनाव जि मुल थाखा बि थाखाखौ नोंथांमोना गभर्नमेन्टनो होफिननांगोन बेयो माने आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो बेयो पास जानाय आरो आसाम फाइनेन्स एसिस्टेन्टनिफ्रायनो बेयो जाहैबाय जोंहा मा रेजिस्ट्रेसन आरो एलिजिबिलिटिखौ नोंथांमोना नायनो हागोन 23 सेप्टेम्बराव स्टार्ट जागोन जेब्ला 23 सेप्टेम्बर जायो अब्ला नोंथांमोना बेनि सायाव एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेयाव नोंथांमोना क्राइटेरिया हिसाबैबो एप्लाइ खालामनो हागोन आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बिग आपडेट हिसाबै लानानै फैबाय नोंथांमोना 23 सेप्टेम्बराव एप्लाइ खालामदो नोंथांमोना माबायदि क्राइटेरिया एलिजिबिलिटिखौ नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बिदिनो गोदान आपडेट आं नोंथांमोना लाबोनो हाबाय थायो आरो पेजआव नायदोंबा पेजखौ फल' खालामबानो जाबाय जाहाथे गुबुनफ्राबो मोनथिनाय बायदि आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो आं फोजोबनाय जाबाय गुबुन नोंथांमोनखौ आं बरायलायबाय